सिङाव सोदो आखाइजों दैनो हानो सिङाव सोदो आथिङाव दानस'खादों नै फारसे आखायाबो सौथ'खा दांग्लिखादों मानसि खालामगोरा हयना बानायनो आथिङावबो हो आथिङावबो हो नै रिंगा 30 मिनिटआव जादों आरो बियो जाथाया इस्ट पाटाबारि सानजा पाटाबारियाव जादों आरो बियो माने बिस्पानि पाटाबारि बे जरा मोनसे माने जेरावनाखि न'खर गैया बे जायगायाव जादों स' बेवहाय जाथाय खालामग्राफ्रा माने ओरैबायदि जादों जाथाया बरफोथार गामिनि सोमदोन समफ्रामारि बिथांना बे जायगायावहाय माने हा दङ हाजों लोगोसे बेवहाय माने बेना दंफांबो दंमोन आरो जिया दंफां दा बे जिया दंफांखौहाय बै जायफोरनाखि दानदों बिथांमोना माने बिनि दंफांखौ फाननानै जादों बे जाहैबाय से दाननि सिगांनो जानाय घटना स' बेखौ लानानै बिसोरो माने दान्थे बिदान्थे जाबाय थादोंमोन दा बेबायदिनो बिसोरो माने दिनैहाय सोमदोन समफ्रामारिखौहाय बै दानग्राफोरा लेंहरदों माने गामिनि गावबुरा दङ गामिनि रायजो राजा दङ नों फै जोङो रायलायगोन होननानैहाय लेंहरदों स' लेंहरनानैहाय बिसोरो बेयावनो माने बे दंफां आरो हानि थरख' बिथरख' जाबाय थरख' बिथरख' जानायावनो नैबे दाननाय जाथाया जादों स' दानग्राफोरा जाहैबाय जितेन बरगयारि बेयो जाहैबाय बिफा आरो बिनिनो फिसाला बिजेन बरगयारि बेनिफ्राय देखालाल बरगयारि बेयो फिसाला बेनिफ्राय आरो सासे दङ कनेश नार्जारि बे जाहैबाय बिसोरनि बिजामादै स' बिसोरो गासैजों साब्रै दाहालागै माने पुलिस बिफाना साथामखौ हमबाय खिन्थु सासेखौ दासिमावबो हमनाय जायाखै स' जोङो गामिनि जानानै बेखौनो गोख्रोङैहाय पुलिस बिफानखौहाय जोङो डिमान्ड खालामगोन जे गोख्रैनो सासे थाबावनाय जायनाखि बिथाङा जाहैबाय कनेश नार्जारि बिथांखौ गोख्रैनो हमनांगौ आरो बेजों लोगोसे बे साब्रै कालप्रिटखौहाय पुलिस बिफानखौ जोङो खावलायगोन बिसोरखौ जिउ जोबजासे जेलावनो दोननांगोन आरो बिसोरखौ माने ओरैबायदि साजा होनांगोन जाहाथे इयुनावहाय बिसोरो बेबायदि साजा खामानिखौ जेनो मावफिना आरो जोङो बिथांमोनखौ मोजाङैनो मिथिगौ बिथांमोना समाजजों खुनु सोमोन्दो गैया आरो बेबायदि खामानियाव बिथांमोना जेब्लायबो लोब्बा थानाय मानसिफोर बेनिखायनो जोङो सान्तिखौ लुबैग्रा मानसि हिसाबै जोङो गामियाव बेबायदिखौ जोङो मोजां मोना बेनिखायनो पुलिसखौ जों खावलायगोन स' बिथांमोनखौहाय गोख्रोङैनो साजा होनांगोन आरो जिउ जोबजासे बिसोरखौहाय साजा होनांगोन दायो जायनाखि दानजानाय सोमदोन समफ्रामारि बिथाङा जोबोद गोबारैनो जोखोम जादों दासिमावहाय थागोन थाया जोङो खुनु गेरेन्थि गैया जोङो दहाय नुनाय बायदियैहाय बेनि आगसि आखायाव दाबनै जायगायाव दानदों बेनिफ्राय उनथिंजाय थाफ्लियाव दानदों फेन्दायाव दानदों खर'आव मोननै जायगायाव दानदों दा गोबां थै गदों बिथाङा थागोन थाया जों दासिमबो बुंस'नो हाया जोङो इसोरनाव बेखौनो आर'ज खालामो बिथाङा मोजां जाथों जोङो बेखौ आसा खालामो बेजों लोगोसे जोङो न'खरजों लोगोसे गामि बेवहाय जोङो मोनथाम गामि नांनानै दङ मोनसेया जाहैबाय इस्ट पाटाबारि जानाय जायगा मोनसेया जाहैबाय बरफोथार बे जाहैबाय सोमदोन समफ्रामारिनि गामि आरो सानै उइटनेस दङ बे जाहैबाय बिस्पानिनि स' मोनथाम गामिखौहाय बेहाय सरजाबनानै दङ बे जाथाया बेनिखायनो जोङो मोनथाम गामिनिहाय बेखौनो दाबि खालामगोन गोख्रैनो पुलिस बिफाना सासे थाबोनायखौ हमनांगौ आरो बिथांमोनखौहाय आयेननि साजा बायदिनो बिथांमोनखौ साजा होनांगौ आङो बेखौनो खावलायो दासिमाव लवार आसामाव लांदों बिथांखौहाय दा लांनानैहाय बेखौहाय इनिशियेल ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङ दा जोङो दासिमाव रिजाल्टखौ मोनाखै मा जागोन स' बेखौ जोङो दासिमाव बुंथ'नो हाया दायो जोङो बे सोमदोन आरो आं समेस्वर मोसाहारि जों आंनि न'आव थांनानै सोमदोना माने आंखौ नेबाय थाहैदों ओमफ्राय बियो आदै बैयाव एसे दंफां दानलायनायनि एसे केस बायदि जानानै दङ बेहाय थाङि आदै ओमफ्राय सोर सोर दं ओमफ्राय आं डेभेलपमेन्टनि गावबुरा दङ पाटाबारिनिफ्राय बेबायदि होननायखाय बिदिब्लालाय आंबो थांनायसै थौ होननानैहाय आं थांदों आरो ओमफ्राय थांनानैहाय थांब्ला बिसोरो साथामबो जमा दङ बे बिजेननि न' गुदियाव ओमफ्राय सहैबाय स्पटआव सहैनानैहाय थो बिदिब्लालाय नायदिनि होनलायलायबाय आरोखि नायनानै जोङो दंफांसिम बागानसिम जोङो बे दंफां हाफायनायसिम जों सहैयाखै होमब्लानो बिसोरो बे नाथुवाया गावनि फिसालाफोरखौ सिगां होदों ओमफ्राय आंबो सिगां ओमफ्राय बिसोर सानैजों सोमदोनजों बिजों बिसोरो इयुनावहाय आरो इतिमध्य जोङो सिगांबाय ओमफ्राय बे खामानिया बिसोरो जालायलायबाय आरो दानबाय ओमफ्राय आङो ओरै खिबुजों नायहरबा बिसोरो दानलायलायबाय दाने दाननानैहाय आंबोथ' अभाब जाबाय गिबायबो आंबो सिखा हमखाय बानफिनबाय बियो दानखांनानै
आंखौबोथ' दानखानोसै बियो होननानैहाय आं एरायबाय आरोखि जाथाया मा जाहोननि थाखाय जादों एक्सुवेलि मानो जाया मिथियो बे बिनि हा दंहैयो सोमदोननि ओमफ्राय बिसिनिबो हा सिमना दंलायलायो आरो सानैजों सिमना सिनलाय ओमफ्राय बिसोरबो गय गायबाय सोमदोनाबो गय गायबाय दा बे सिमनायाखौबो बिसोरो मिलायलायनोसो होननानै सोमदोना बुंदोंमोन आरो बिसोर साबेसे दंमोन बिसोर साथाम सोर सोर बिफा फिसा दानजाग्राया मा नाम ओमफ्राय दानग्राया मा नाम दानजाग्राया सोमदोन बरगयारि समफ्रामारि औ समफ्रामारि ओमफ्राय दानग्राया जितेन